बर'नि बैदासि देंखो। बैदासि देंखो होनोब्ला दुखुनि देंखोखौनो मिथिनाय जायो। अदेबानि गोदो गोदायनि दिनाव आबै आबौमोना बैदासि देंखोखौ सेरजा हुयै हुयै दामोमोन। दा नै बिथां निर्मल बसुमतारी बिथाङा सेरजानि देंखोखौनो भायलिननि देंखोजों गोरोबहोनानै बैदासि देंखो बोनो नाजादों। बर'नि बे बैदासि देंखोआ मोनसे आलादा देंखोनि आखुथाय गोनां देंखो। बर'नि बे बैदासि देंखोजों गुबुन रावबो हारिनि देंखोआ रुजुजाया। गोदोनि दिनाव आबै आबौमोननि दिनाव बेबायदिनो सेरजा बैरागि सुबुङा सल'बाथा खिन्थायोब्ला सेरजानि देंखो दामै दामै गावनि सल'बाथाखौ गोदै आरो दुखुनां खालामोमोन। बिदियाव सल'बाथाफोरा गोथाव मिलौहाब खहाब गोनां जायोमोन। बर' हारिमु बर' थुनलाइ मुलुगाव बेफोरबायदि सेरजा बैरागिनि सल'खौ नागिरसंनांगौ बिजिरसंनांगौ जानानै दङ। दानि गोदान जोलैफोरा बेबायदि बर'नि असे आंगो हारिमु थुनलाइखौ बुथुमनो नाजागोन दा?